एयारपर्टखौ एबार अबाव होगोन बर'बो थैनो गोनाङाव थैनो गोनां जालायबाय हगनो मोना दा उरुबैबो मोना माबो मोना न'बो मोनाखै गामियाव दं गामिनि मेम्बारानो बिनि थांबाबो होआबा न'बो मोनाखै नोंसा मोना आइडि नाम्बारबो गैया ख गैया बोराय बुंबाय आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबाय दिनैनि भिडिअआनो जाहैबाय माने जोंहा फिसाला उन्दैखौ फार्स्ट टाइम खानाय हागोन आरो दिनैसो हागोन ओमफ्राय आं नै बाथौ साथौ लिरस्रांखांबाय गय जरा फाथै जरा सब जगार खालामजोब्बाय ओमफ्राय गय जरा होनानै माने फिसालाखौ खानाय हानोसै आरो फार्स्ट टाइम दिनैसो जेबो नियम खान्थि गैलाया माने आलारि बाथिल' लगायनानै हागोन आरो जेबो नियम गैलाया बेनिफ्राय दा आङो जगार लागासिनो नोंथांमोना नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम अन्नानै आरो मोजां नुदोंबाथाय लाइक खालामदो कमेन्ट खालामदो शेयार खालामदो लोगोफोर ओमफ्राय बेखिनियानोसै आरो बेखिनियानो जगार जाखाजोब्बायानो रेडि ओमफ्राय दा हाग्रायाल' फैनांसिगौ आरो नापिदा गुवाहाटिनिफ्राय फैगासिनो बिबथै जानायासो हानांगौ नालाय दा बिबथै जानाय न' खाथिनि बिबथै जानाय आरो माने दा न'आव गैथ'वा बेलेगावसो थांदों मानसिया मोनफैथ'वाखैनो ओमफ्राय मोनफैबाथाय इयावनो हासिगोन आरो लोगोफोर दा गरम बोथोरबो जाबायना खानायखौ गोलावै दोनबाय थानो हाला माइसु बायदिसिना बेरो मायो ओंखायनो हानांसिगोन आरो खानाया बांद्राय गोलाव नङा थेवबो हानांसिगोन बोसोरसे जाबाय नालाय नायलांबाय थादो बिदिबा नोंथांमोना गथ' लाग्रानि रुवाथि ओइबो सासे नै सानै अलरेडि जाजोब्बाय गासिबो नै बिबारा सुथा जादों ini hostel Lican deh लोगोफोर मा लाबोदो खोन्था मा लाबोदो खोन्थालै आबौआ मा लाबोदो खोन्था गथ'आ स्कुलाव थाङाखै बानानै जानोसै नान्दिलनाया दे माइयो माइयो दालि जादो नै जादो बाब जादो हायन हाय Apa mana? Halo. Ini, Pak, mami margu bang, karya. Itu fel. एबार नै संनाय लाहार फाहार आरो नै ना गिदिरसो लाबोदो ना सालानसो गासिबो दं सारायाव अरा बारा जानानै नै खामख्रबलांबाय ओमफ्राय नै खावसे एवना दंबायो दिनैनि खानाया बेखिनियानो लोगोफोर बेदर जानो बाबायनो ओंखायनो नासो जानो नागिरदों खानाया जाया आयु मैखौ देरथानोसै हेलमेट गाननानैसो एवनांगोन नामाहाय मा इसे बेरो ना सालायनि गियानबाथाय बिदिनोथाराय मा बेरखावहाय मोनबाय आंना ना एवनायानो लोगोफोर सारायासो एसे गोसोम जाबाय आरो ना एवबाथाय गोसोम जाखायो अरा बारा जानानै दाउ आदार होग्रा इसोर सानैया आदार हो दाउ आदार हो आखायाव हमनो मोजाङै आथिङाव हाम ओरै हमनांगौ इयाव हमनांगौ नै हम
나보 홈 그라 홈 홈. Đây, cô cùng bay chưa? 카르바이사 허쇼 허쇼 산에 보셔 허쇼 산에 보셔 미니 멤버는 미니 상바부 호가봐. Nó bố mưa nào khi ăn chứ? 뭐나 아주 남발 부게야 코기야. 뭐라 부리 감라 마우나스라야 산식에만 탕송프리게야. Hơn này làm cái đó. mamura mundo. Ay ta kali sangbai. Ang member noa. Beleg member dong tang. Kasu si jatuh musuh tu sekali dia. Member ane beleg member no. Ta kiring siapa itu nih rosong kan ang mayroong lain kali. Ada miak talang deh. Kontrol mali kau itu dah. Number 6 lah nak dan nau berang. Mama nani. Ayo, hayang tu bay baba. Korong kai. Itu hayang tu bay nungo. Đây, guru mundur mà đừng lại. Hả? Tốt lá. Hắn nào tu bay cho mà ra khơi lại. Hả? Baba. Yesu, hayang tu bay. Hayang tu bay. Inja bay. Inja bay. Yes. Guru mundur ba? Guru mundur. Đây bulu baba. Đây. Tak ada sesuatu nak